제제 बेखौ जायो नामा संजू देवी आया है मसल का थैंक यू सो मच मेरे एल्बम में आने के लिए हेलो मादैनो गाजोल आयौ गाजोला मैया गोथै बायदि थगायदोंहाय गावनि हाबा होननानै गाजोल वेलकाम लाइक होदो दे वेलकाम आंनि एल्बम बरायबाय आरोना संजू आब' होनबाय आरोना थेंक इउ संजू आगै देंखो बाख्रि फैदों जोंहा देंखोनि बाख्रि बोरो मानसियालाय बहा थाखुमाखो होनदों थाखुमानायसो थाखुमानोसो होयोहां एल्बिखौ जोंहा मस्ट वेलकाम बरायबाय आरोना ओमफ्राय जोंहा मायो एपिक्स बर्ड नोहाय सोर जाखो व्हाट इज द पइन्ट अफ दिस स्ट्रीम ओइ बाबा र' निखुला एपिक्स सोर जाखो ओमफ्राय सन्जुआ लाइक डु नट होनबायहाय 100K गाजोला लाइक सनानो मादैबो होनो सनाबो होनो गाजोला माबोरै जागोन गाजोल मानो थगायनाय माथो नोंनि हाबा नङा मेथरसो जादोंमोन ना नोङो मेथर बेटे डिस्टार्बथार आयौहाय डिस्टार्बथार बेटाया नै सिरि थाया गावासैया दलद थागोन नामा बे ए दलदखौनो थाखायाहाय इथिखा फैबाय आरोना मिनि फैबाय बेहाबो वेलकाम सोरनिथो होनबानो सोरनि माथो सोरनिबासो खोमा सोरनिबासो मेथर बायदिसो मोनदां नोंखौ मेथरसो जाहैदोंदां हौवा गोदाना न' सिङाव थाबाय थायो आरो एलबि होलायो सोरबा जावलिया बावलियानो गावनि हाबायावनो लाइभ फैलायो मिनिथाव लाइक देन होनदों इथिखाया थेंक इउ जेबो खोनाया अबसे होनदों दे इथिखा र' बोरैबासो नायगोन आं नोंखौ सैला ना मा होनदों आलाय एलबि होखांबाय थाङाखै नामा नों एलबियाव बानलु जानानै उदैया बोरैबा जादोंहाय खेबनै थांनांबाय आंहा गाजोल सनानो सासे नै इथिखाया दे गाजोल लाइक होखोना होदिया नोंलाय हाबा फिसाफ्रावलाय न'आव थायाबा अबावथो थानांगौनो दे होमबालाय माबा होबाय थागोन सानैजों नोंस्रा लाइभ होबाय थादो नुसिगोन हेब्लाबासो फोथायगोनहां गाजोल आंनि एलबियाव फैयाखै नों दहाय होनदों गिथिखाया नै थाङा माराखै आरोना बेयो गाव थाङाबालाय मानो फैजानो लुबैखो नोंलाय दसे थांनांगौब्रा बयनावबो गाजोल नुजाहैयाबा फैयाहाय मानसिफ्रा एसेबाबो नुजाहैथारनांगौ लाइभबो हैनांगौ खमसे खम 10-15 मिनिटफोरा थाहैजायो अन गिथिखाया मिनिबाय आरोना नै गिथिखा नोंनि गोखा रावजों सना हरनाया आंनो नाङा होनदों गाजोला गोखा राव नामा दिनै मा बारा डिउटि गैया नामा आसोला मारिदोंसो खोमाहाय मैयानि गोदि गोलाखौ हाग्लाय फिग्लायखौ मारिदोंसो खोमा गाजोला हाबानिखौ गाजोल आंनि अक्सिजेन होनहरबाय नै गिथिखाया ओमफ्राय गाजोला आं दहाय खामानि मावदोंमोन मैयानि हाबानि सियार आरि थिखोदोंमोन आदसा गिथिखामोन आरोना करण फैलायबाय नै जोंहा मिनि फैलायबाय आरोना करण वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय मिनि लाइक होदो दे गिथिखाया सोरनि हाबा मैया बिनिनो नंखायना नंगौथाय लाइभ होलायो ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो न' सिङाव थायो गावहाबो न' सिङाव थायो हाथासुनिमोन खोमा ने
रावबो गैयामोन ओमफ्राय दा जानानै थांखाजोबखो ना मामोनथाय मानसियानो गैया खम दोसोनानै गैयामोनदां आयौहाय डिस्टार्बथार खोरोना मिनिलायबाय नै ओमफ्राय गिथिखाया नों हाबा जाबाय सना गाजोल होनदों सनजुअन गिथिखा मिनिबाय आरोना ओइ मानि डिस्टार्ब होनबाय मानि डिस्टार्ब माने सिरि थाया बाबा ओमफ्राय गिथिखाया सनजु होनबाय आरोना गाजोला जाना थांजोब्बायमोनलै होनदों आयौ एफाथाब गाव एलबि होबा गैया दोसोनानै गैयामोन खोरोना मैया नोंनि मोसानायखौ नायबाय आंनो रोंखाया ने खोरोनागै मोसायोहाय बिदिनो बाब्राबलाबायो माथो होनबावनो ओमफ्राय गाजोला गिथिखा आं बोरायबाय नोंखौसो लानो गोसोथारमोन होनदों आरोना सनजुआ बुं दे गिथिखा सनानो गिथिखाया सोरनि मोसानाय ना मानखो ओमफ्राय एमेन नुजाफैदो जोंहा मुसुलखाम थेंक इउ जोंहा एमेन सुना रायलायनो बा ओमफ्राय आं दसे नोंजों ना मानखो रायज्लायनो फैबाय आं दसे नोंजों आदसा थेंक इउ जोंहा एमेना गिथि बाजै होनना मिनिबाय नै खोरोना गिथिखा बि बसुमतारिनि होनना मिनिबाय गिथिखाया गाजोल सना लांफैदो आइ आफा मोननाव थिनहरदो होनदों ओमफ्राय गिथिखाया एमेन खि होनना मिनिबाय एमेना हो गसल खिनो मोजां मोनो नामा नोंलाय आंखौ हो बिबाजै होनदों गसल खिनो माने गसल खिनो ना मानखो आं बुजियासै दे ओमफ्राय खोरोना मिनिबाय गिथिखाया सनजु सना मा खबर होनबाय आरोना गिथिखाया अन खोरोना मिनिबाय आरोना थायानो मानो थाया होनो खोरोनन एमेना गिथि बाजै नोंखौ गस्ला खुना बियो बाजैया होनदों बुंनांगौ आरोना नोंनो र' होबायमोन आं दे गिथिखाया खोरोन होनना मिनिबाय ओमफ्राय गाजोला लायमारगोन आं नों फैबा सनानो गिथिखाया मिनिबाय एमेना गिथि बाजै होनना मिनिबाय सनजुआ मोजांबो गाज्रिबो नै आंनिया गेजेरावनो दं गिथि सना होनदों खोरोना गिथिखा होनना मिनिबाय गिथिखाया गाजोल सना फै होनबाय गिथिखाया मिनिबाय आरोना गाजोला र' लासै ओंखारना था होनबा होनदों एमेना गिथि बाजै होनना मिनिबाय गिथिखाया गाजोल अके होनबाय खोरोना बि बसुमतारी मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माबा फान्थाव आलु स्कस ओमफ्राय मामोन फान्थाव बाथोन निरामिसहाय दिनै समबार नालाय एमेना बि बाजै होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय गिथिखाया एमेनखि होनना मिनिबाय सनजुआ नै दुखु जाबाय आरोना मानो दुखु जाखो एमेन माथो सैजेनल' देखायदों आंनावलाय मबाइलासो बोरैबा जाखो ना मेगनासो बोरैबा जाखो एमेना गिथि दासो सागाबाय आंना गस्ला खुना हायो बि आंखौ रायना हो गिथि बाजै बि बाजैखौ होननानै गाबबाय खोरोना हेलौ गाइस होनलायबाय आरोना सुपार आगै फैदों जोंहा मा गल जाखो होनदों जादों नामा सुपार आगै जायाखै दे लाइक होबाय थेंक इउ सुपार आगै लाइक होनायनि थाखाय एमेना गिथि बाजै होनना मिनिबाय आरोना सनजु अन
ओमफ्राय सनजुआ मा होनखो मालहाय जरहालै आब' आंहासो हारसिंनो नोंहाबो नागिरदो र' फैगोन आयनासि दं जोंहा फैयाखै माथो दिनै बिबारा दं गैया माथो नुजाफैथारासै दाबो एमेना बिबाजै होनना मिनिबाय नै खोरोना आं बाय होनबाय आयौ बाय थां नोंलाय खोरोन दालाय बासनायसै आरोना आंनि एलबियाव थाया नोङो थाथ'दो दसे कमेन्ट खालामदो थांजोबखो ना माखो जोंहा उन्दुनो ओंखारबाय आं होनदों आरोना जोंहा खोरोना आयु दानो र' सनजुन गितिका बबाव थांखोनो थांबायहाय बियो थांबायदां बिजिनियावसो दंहैनो सनजुन सोर दं राइसमान खोरोन बोरो थांखोना मोनलाय खोरोन लाइक होबाय दे होनदों खोरोना थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय सोरबा मानखौ गिथिखाया आं थाबाथाय थायालै दानिया मालाय होनदों हे मानो ओइबा ओइनै दं माथो गिथिखाया आं बेंकआवसो दं बिजि र' होनदों गोदो बिदिनो बेंकआवसो खोरोना उन्दुनो ओंखारबाय होननायखाय आंहासो नै सेगासिनो ओमफ्राय गिथिखाया सनजु बिदि नङा आं लाइनावसो दं होनदों गिथिखाया कमेन्ट खालामनो हायाखै होनदों खोरोना हेल' गाइस होनलायबाय आरोना मा ओंख्रि जाखो खोरोन जाथ'दोंना जाथ'वाखै खोन्थाहरदो दे गिथिखाया ATM ब्लक जादों आंना होनदों आरोना आं जाथ'वाखैनो होनदों खोरोना मा ओंख्रि ना न'आव गैया सनजुआ मानो जाखो मानि थाखाय होनदों मानि थाखाय मिथिला इउज खालामाखै दां बेखौ एटिएमआ बुरजाथारलै मालाय बेहा एटिएमआ गंबासो दंदां मा बेंकआव दङ मा बेंक दं बेनि एटिएम दंजोबो आरोना बेनाव बेखायनो ब्लक जाबाय खोमा माखौबा इउज खालामाखै नोङो अनल' र' होनदों आरोना दे मोनथिया होनबाय खोरोना आं रुमावसो दं होनदों सनजुआ दे होनदों आरो सोर एलबि होदोंहाय गाइसमोन कौन एलबि दिया है मानसि फैबाबो फैयाबाबो ओरैनो दोननोसै ना मा होनो खोरोन सनजु 3 घन्टासो होनानै दोननो आं र' मानसि फैबाबो फैयाबाबो ने हेल' गाइस होननानै हां लाबाय आरोना माबाया खोरोना
ओके आरोना सोनजुआ मालाय लोंनाय जारि जाथारदों खोमा टाइमाबो बे टाइम जाबायना एलबिनि आं दं दे सोनजुआ सोनजुआ थेंकिउ आब' होनदों थेंकिउ दे खोरोना खारां खारां मोनदों आं खोरोनखौ सिगासिनो खोरोना मिनिफैलायबाय आरोना हास' हास' जिफोरखि हास' होनदो खोरोन मिनि मिनि ओमफ्राय सोनजुआ मा होनखो आं मोदिनिसो एसे सम मोनदोंलै आब' होनदों ए ओमफ्राय नोंथ' एलबि होफेरानो माथो खोरोनालाय भिडिअ नागारदोंना नागारथाराखै नायनो आं गंसे मबाइलजों दं आयु 97ल' बिना दाबो नै आं साब खालामहरबाय दे मोनसेबाव खोरोन साब खालामहरबाय आं भिडिअ नायासै नोंनिखौ ओमफ्राय सनजुनिखौ नायनो आं आयु बेनाबो 47 48 जाबाय दे से माखौ जादों साब खालामहरबाय आं माखौ जादों से माखौ जादों नोंलाय माखौ जादों ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारबाय दा होनदों खोरोना आयु दानो उन्दुयो सानथिं माथिं लाबाबो जालाया फैदों जोंहा लाबाबो जाला लायाबाबो जाला हेल' फ्रेन्ड्स होनदों आरोना हाय हेल' वेलकाम जोंहा लाबाबो जाला जाखांबाय नामा खोरोना मिनिलायबाय लाबाबो जालाया हेल' गाइस होनलायबाय आरोना एमबियाबो फैबाय जोंहा हेल' होनलायबाय बेहा मानो सोलायखो नोङो एमबि हायनायाव थांखो हायनाया हायदि मोनसेया सोनजुआ दे मा होनखो हेल' बाबु आं ओरैनोबा दानिया समखौनो मोनलालै आंहा होनदों ए रुपुनि आया है मोस्ट वेलकाम रुपुनि आगै गुड मर्निं बाजे बोल रहा है गुड मर्निं रुपुनि मा खालामदों क्या कर रहे हो खाना पिना खाया कि नहीं खोरोना कमेन्ट फरायदो होनदों फरायनोसै नै एमबिया हेल' गाइस होनलायबाय नै 3 मिनिट का बाद गुड आफ्टरनून हाँ अभी 2 मिनट है रुपुनि ऑन थैंक यू रुपुनि कहाँ कमेंट है खोरोन कमेंट फरायदो होनलायदों बेयो कमेन्टआनो गैया ओमफ्राय खोरोना मिनिलायबाय आरोना सनजुआ गुड इभिनिं होनलायबाय नै गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा एमबिया हेल' होनलायबाय परि फैदों जोंहा परिसना लाइक दोन बिमा होनदों थेंक इउ बिमा मोस्ट वेलकाम थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय आरोना हामबाय ने आं दहाय भिडिअखौ ससेल' नायदोंहाय ओमफ्राय एलबि होबाय आङो नायजोबासै दा नायफिनसै आं र' मोजां जाबाय आरोना बै माबा फुलसारि सावनायसिमल' नायदों आङो खोरोना मिनिबाय जोंहा ओमफ्राय रुपुनिया मा होनखो आभि खाना होगा होनदों आरोना आच्छा खोरोन परि होनना मिनिबाय है मा जाबाय थायो नोंलाय बिलाय बेखौ ला ओमफ्राय रुपुनिया आज सुबह गीतिका बाजी तो फेस दिखाकर एलबी किया आप ही फेस दिखाओ ना बोल रहा है
वो तो तैयार होके चला गया दूसरी जगह में, मैं तो तैयार नहीं हुआ है अभी, नहा के ऐसे ही बैठा है। टुपुनी आ गई परिया हामथ'बाय बिमा होनदों आरोना दे मोजाङानो जाबायना होनबाय। ओमफ्राय गोरोना मिनिलायबाय नै परिया मा ओंख्रि संखो बिमा होनदों। ओंख्रिया माबासो मा होनो स्कस आलु फान्थाव बाथोन। बेटाया डिस्टार्बथारहाय बेटाया कारण एमेना मिनिफैलायबाय आरोना अहा थांनायमोन एमेन। ओमफ्राय जोंहा आपका बेबी को दिखाओ ना थोड़ा। अरे नहीं दिखाओ गया अभी पूरा ये है उसका, नहाया भी नहीं है उसको, नहलाया भी नहीं है। आंहा रायलायनाय बोरैबा जाजोब्बाय। नै आबैया फैसिगोन आबै फैसिगोन र'। जिरायनानैबो गेलेनो रोङाना बेयो उन्दुनायल' करण हेमेना परि बाजै खाथें मा ओंख्रि होनदों सन्जन। करणा हेलौ गाइस होनलायबाय। एमेना कल फैदोंमोन बिदानि बाजै होनदों। ए दे परिया थारुन बेदरसोमोन आगै होनदों। थाथ' बिमा दे होनदों दे परि बे टुपुनिया आपका बेबी बॉयस हाँ बेबी आपका बेबी बॉयस। ओमफ्राय सन्जुआ आब' सना नों बहानिमोनलाय हो मोनलाय होनदों। ए आङो बङाइगावनि आगै माबा सन्जु। एमेना टेस्टि बाजै परि खाथें होनना गाबबाय। करणा अना आरोना मिनिलायबाय बेहा। एमेना आं बेसे टाइमाव दोनगोन हो आं बेसे टाइमाव दोनगोन होनो नों होनदों खोमा आरोना एमेन। बेसे टाइमाव दासो होदों आं नै 25 जादों 25 मिनिट दासो। करणा मिनिबाय। ओमफ्राय हायनासो आगै फैदों मस्ट वेलकाम आगै हायना। गिबियावनो आं मा होननांगौ आब' होनदों। होनदो लाइक होदो गिबियावनो लाइक होबाय होनदो। जाखांबाय नामा आगै हायना। ओमफ्राय करणा मिनिबाय हायनास्रिया लाइक डान खौनो होनबाय आं होनदों। ए थेंक इउ स माच आगै। बेटाया जा डिस्टार्बथारहाय नै हरसिलाबाय थाथारो। मा जाखो बेलाय आयौ जिरायनानै गेलेनो रोङा बियो। बेखौ ला हायनास्रि होनबाय नै करणा। ओमफ्राय हेमेना मिनिबाय हायनास्रि होनना मिनिबाय आरोना। गिथि बाजै होनबाय। गिथि बाजैया गैला खोमाहाय। हायनास्रिया माखौ खुसि जाथारदों बाबायालाय होनदों। गाबदोंसो बोराबबाय थायोहाय हायनास्रि एकदम दलद थाया। करण एमेन मा जाखो होनबाय हायनाया नै मिनिबाय। करणा मिनिबाय। सन्जुआ हायनास्रि होनहरबाय आरो नै। हायनास्रिया करण मा जाखो होनना मिनिबाय। करणा हायनास्रि हेल' मा ओंख्रि जाखो होनदों। आंनो हरदो बेटाखौ आब'नो बेटाया थाबायनो रोङाखै दाबो। माला थाबायगोन माला 2 बोसोर 3 बोसोर जागोन हेलाबासो फ्रि जासिगोन आं। करण फोरलानासो करण होनदों हायनाया। एमेना मिनिनो ओंखारो
सोदों आं दिनैनि बिरानो ना मानखो बिरादनो आरोना मानथो गाबखो आं फिसाला खालामनोसै हाबा जाला आंनो हाबा जाला मानो जिउ मोनसेयावनो होनदो सानबा बाथावथाव दे आगैहाय ना खस्थ'हाय हिन्जावफ्रा ओरैसै आंहाबो खोरोना मा होनलाबाय थायोथाय बेयो बेजों गेलेनो बेयाव आया मा बोलाबलाबायखोहाय जेखौनो जेसो गोथावहायनो सिनदों आरोना खोरोना एमेना आं गाबगोन आरो मन'गोन आं दिनैनो रहिमा फैदों जोंहाबो सुलखामागै थेंकिउ स' माच आंनि हेल्पया नुजाफैनो हानायनि थाखाय हाय आब' होनदों आरोना लोगो दंखायो खोमा ने आंजों कहिमाया जोंहा ओमफ्राय जोंहा खोरोना सबिता फैयाखै नामा दिनै होनदों सबिता गैया हायनासिया एखे खोरोन होनदों एसे खोरोन होनदों आयै खेबबेसे हासुनो हायोबायलाय खेबबेसे लाबाबो जालाया मा होनदों हेल' गाइस फाइनालि होनदों आरोना खोरोना बुरजा हायनासि होनदों हायनाया आयै दा बायदियाव मोनबा आं हाबाखौनो जामारनाय नङा सोरनिबा गलांनाय मोनबानो नंगौ खोरोना आं मानखो जाला बेजों जाला आबायजों दोनहैनोसै नोंखौ आबायजों जानाय नंला आबायजों दोनहैयाबा आबायजों दोनहैनोसै लाजाया थाजोबखोना माखो सिमाफोर ओमफ्राय अबेसिम थाखोमोनथाय आं जि उन्दुनो ओंखारबाय होनदों खोरोना उन्दुनो ओंखारथारबाय आरो दा दे उन्दुदो होमबालाय सन्जुआ आब' आं दसे अनल' जाथ'नोसै दे आं गारि सुनि दे दा टाउनाव थांनो र' दे आब' होनदों दे सन्जु दे जेबो नङा एमेना बाय मबाइल चार्ज गैला 30ल'सै आंना न'सिम सौहैगोन बेनो आंना नै दे बाय गाइसमोन होनबाय एमेना खोरोना मिनिबाय आरोना एमबिया हेल' गाइस होनलायबाय एमबि दैमालु फैदों जोंहा हेल' होनलायबाय लाइक होदो दे दैमालु मस्ट वेलकाम आंनि एलबिया नुजाफैनो हानाय ना मा खालामदों दैमालु खोरोना हायनासि होनलायबाय नै हायनाया आंबा बालाबारियाव दैगारनानै गालांजानायसो बालाहामा गेजेराव रिउ नुहरस' मोनै रुगुं मोनै गेजेराव होनदों हा नंगौ नामा हायनाखै बुं खोरोन मा बुंनो गोसो होनदों खोरोना हायनासि बाय लानोसै आं होनबाय एमबिया बाय होनबाय थांसै आरो एमबि रुपनिया बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदैनो रुपनि अच्छे से सीख गया है जायगा सब लोग जाता है आ जाओ तू भी
बावखुंग्रि मे लाबाबो जालाया मानखो बाय होनबाय आरोना थांसै आरोना गासिबो थांसै आरो खोरोना हेल' गाइस होनलायबाय ओइ खोरोन दाथा दसे थाथ' कमेन्ट करो खोरोन अबे फाग्लानि गानजा फैलायखो बेहा होनदों बावखुंग्रि हाजोनि एडभान्स दे माबायावबा नेक्स्ट माबायावबा मा ओंखारलायोलाय सल'आनो आगैहाय ना सल'आनो गोदान गोदान ओंखारोहाय नेक्स्टआव गोदान ओंखारबावसिगोन आरो ओमफ्राय लाबाबो जालाया मानखो हेल' गाइस फाइनालि होनबाय आरोना रुपुनिया मिनिबाय आस्राय सोबा हरदोलै बेखौनो मिनिबाय हायनाया नों हायोबा सोबा रुपुनि अच्छे से आता है गाना नेक्स्ट ईयर में आ जाना बावखुंग्री में हाजो में पिएगा खाएगा रुपुनि डांस करेगा होनदो एबिया दुखु जाफैलायबाय जोंहा मस्ट वेलकाम एबि बेसेबा गोबावनि उनाव आरो फाइनालि आंनि एलबियाव नुजाफैबाय आरोना दिनै गोजोननाय थाबाय बरायबाय नोंखौबो आंनि एलबियाव एबि ओमफ्राय खोरोना मिनिबाय रहिमाया जोंहा मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया जोंहा माबासो स्कस आलु ओमफ्राय फान्थाव बाथोनसो मिरामिस दिनै समबार ना मिरामिस जायो जोंहा खोरोना मिनिबाय आरोना एमबिया हेल' गाइस फाइनालि होनबाय खोरोना हेल' गाइस आरोना रुपुनिया हायनासी क्या बोल रहा है मेरा गाना अच्छा लगा हायनासी को होनदों लगा है शायद पूछो पूछो जिरुपुनिया मिनिबाय आरोना हायनासिया बेसेरा बेबा ओंखाम मोनजा बुगोना बुआखै सोबा हरनोबो होनदों जानो जिरुपुनि खाना खाके आया कि नहीं पूछ रहा है हायनासी रहिमाया लाइक दोना होनदों थेंक इउ जोंहा रहिमा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय हायनासिया मोजांसो मोनदों नों जिरुपुनि होनना मिनिबाय आरोना खोरोना बि बसुमतारी होनना मिनिलायबाय मिनि हास' हास' ओमफ्राय एबिया टाइम गैयालै आंहा एलबि बेरायनोबो दिनैनिफ्रायसो एसे नुलायसिगोन आरोना होनदों ए दे आरोना आंनाव कमेन्ट खालामदो आरोना दसे ओमफ्राय नै रुपुनिया मिनिबाय जोंहा एमबिया लाइक दान होनदों थेंक इउ दासो होदों आरोना थेंक इउ स' माच एमबि ओमफ्राय हायनाया मोजां नाय फाग्लि कमेन्टफ्रानो थाबोदों नामा मोजांसो सोंदों नों जिरुपुनि ना मानखो मोजांसो सोंदों नों जिरुपुनि होनना मिनिदों आरोना अबेमोन बेसेरा बेबा ओंखाम मोनजाबोगोना बोआखै सोबा हरनोबो होनदों आं बेखौ फरायखादोंना एमबिया बाय होनबाय आरोना थांसै आरो एमबि ओमफ्राय रुपुनिया बाथरूम सिंगार हो मैं भी थोड़ा थोड़ा अच्छा बाथरूम सिंगार बावखुंग्रि हाजो सेरनि एरिया थांखोना माखो मा मा ओंख्रै आगै नासि खोन्थाहरदो दे चला गया क्या कौन है गाइस हेलो गाइस कौन है कमेंट करो गाइस गवर्नमेंट कॉलेज सॉन्ग सुनेगा बोल रहा है रूपोनी सुनाओ एलबी दे दो फिर सुनाओ
गाँव मतलब खुद की अरबी में गाँव नहीं तो कैसे सुनेगा कैसे सुनाई देगा लोगों को टुपनी आ गई हाइनासिया तुमको हमारी बोरो गाना बहुत अच्छा है तुमको हमारी बोरो गाना बहुत अच्छी गाती है ना हुनखो हाइनासिया मेथाइखौबो बेखिनिल' रोङो फाग्लायानो टुपुनिया आखाइ हमै हमै दा मोसा ये सं सुनेगा अच्छा आखाइ हमै हमै ये कैसा था सुर अच्छा से नहीं पता है मेरे को हायना मोजांबा खबरा होनदों एबिया ओमफ्राय खोरोना मिनिफैलायबाय नै दालायबा सिस्लायहैखादोंमोन बे खोरोना थेंक इउ हायनासि होनलायबाय रुफोनियानो खोरोना दालायबा सिस्लायदों आं मिथिखागौ बबेयाव थाङा नोङो जोंहा हायनाया थेंक इउसो होनदों नों फाग्ला जादोंसो आं फाग्लासो आं नोंखौ होनदों हा थेंक इउसो होनदों नों फाग्ला जादोंसो होनदों आं नोंखौ होनदों खोमा आरोना ओमफ्राय एबिया नै दुखु हायनासिया औ जोबोद मोजां एबि जिउ होनदों एबि जिउ सना होनबाय आरोना खोरोना आं थाङाखैलै दं मेसेबनानो मेसेबनासो दंमारो आरो नों दे कमेन्ट हरदो जाबानो फुङो आगै हायना माबोरै जाबावगोन मोदोमफोरालाय इथिका अन ओमफ्राय एबिया हायना आदसा होनलायबाय दुखु जालायबाय नै खोरोना हायनासि हेल' होनबाय जोंना फाइनालि होनग्राया थांबाय आरोना खोरोन हायनासिया बिनिखायनो आं सम सम ओंखाम जानायखौनो बन्द' खालामो आब' होनदों ओंहाय आंबो जाया मोनायाव अब्लाबो जि जानाया खेबसेयावनो होखायो थोरसे मा देला जानो जै जाखांबाथाय बुहे उन्दुखाबाय मबाइल नायबाय बिदियाव फुङा मा जानो ओमफ्राय खोरोना हायनासि दा मायाव फरायो नामा होनदों जानो हागौ हायनाया फरायगासिनो नामाथाय औ कलेजाव थांनो होननाय खोनायो आं मालाबा गिथिखाया अन आरोना खोरोना जि अन ओमफ्राय गिथिखाया के होनबाय एबिया दुखु दाबो जायाखै नोंना खामानिया गिथिखा ओमफ्राय हायनासिया BBS ग्रेजुवेट कमप्लिट जाबाय खोरोन होनदों दुलुरन ओमफ्राय खोरोना जि दाबो जाया होनदों आरोना जागोन ना जाया बेखौनोथ' सोंदोंमोन आं हेल' बाजै सना होनफैबाय जोंहा प्रमद आगै थेंक इउ स' माच आंनि एलबायाव नुजाफैनो हानायनि थाखाय आरोना जोंहा प्रमद गिथिखाया लाइनावनो दं जासिगोन होनदों प्रमदा बायरा बाजै सना लाइक देन थेंक इउ जोंहा प्रमद आगै ओमफ्राय खोरोना मोजां हायनासि जबफोर मावदो होनदों हायनासिया गावखौनो दुलुर अन होनलायबावो आब'आ
औ गालांनो बायो आं मालाबा गालांनो बायो आङो अननो ओंखारो गिथिखायानो देखौ खोरोना दुलुलुर जालायबाय नै दुलुलुर होनना मिनिबाय आरोना जोंहा मरमि बिमा फैदों गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम बिमा हाय हेल' होनो आरोना ओमफ्राय जोंहा गिथिखे दुखु मैया गिथिखाया गाजोलनि हाबाखौ नायाखै हाबा होननानै दावरावब्रा मैया ए बिया र' आं गंसे लाग्रोनो ला थान्दा हायनास्रिया आं जब मावालै गोरान मेरला फैसा दंखायो आंहा बेफोरबायदि फैसाखौ सैमा लानजायफोरनोसो खाना हरला बायखायो आंनो प्रमदा अन बाजै सनानो दे थेंकिउ जोंहा प्रमद आगै खोरोना दुलुर होनलायबाय गितिका अन मरमिया जोंहा प्रमद आगै सना होनबाय गितिका अन रुपुनि अन काहा गया था रुपुनि सं काहा गया सं गाना गितिका अन खोरोना हायनास्रि होनना मिनिलायबाय नै मरमिया जोंहा गिति आगै खि होनबाय गितिका अन खोरोना फाग्लिसो होनलायबावना मिनिबाय आरोना रजे जोंहा रजे खि फैदों मस्ट वेलकाम जोंहा लाइकल' दे ओखि होनदों दे खामानि ला नोंहा ओमफ्राय एबिया दुखु खोरोना हेलौ गाइस होनलायबाय गितिकाया मरमियाबो खि बिजिनि बेंकआवसो दं आं होननानै गाबबाय आरोना ओमफ्राय मरमिया हायनास्रि आगै सना होनबाय हायनास्रिया मा जालु ओंखामनि दालि बेदरनि आखाइ जाबाबो जाबा जोबा न'आवनो होनदों गितिकाया रजे आगै खि होनहरबाय मरमिया जोंहा रजे सना होनबाय आरोना खोरोना मरमि लागाय जाय हा मरमि लागि जाय होननानै होबाय जिउमावा मस्ट वेलकाम नुजाफैबाय आरोना जोंहा थेंकिउ दुलदां बाजै थेंक्सनो सोरखौ होनखो माबाखौ मरमिखौ ना मा जाखो सोरखौ दुलदां होखो बियो ओमफ्राय रजेया आब' सना गितिका आंनि अनसुलि आब' सनानो जोमावा लाइक दान 41 वाव थेंकिउ स माच मिनिबाय आरोना जोमावा फुड फैदों जोंहा हेल' फैबाय फुडा सोर जाखो एप्पल या क्या है ये नागासो खोमाहाय जोंहा हायनास्रिया मर्निं ससे आफ्टारनुन ससे आब' मरमि सना होनदों आरोना जोमावा अन गितिकाया रजे आगै खि मा खबर होनबाय जोमाव अन गितिकाया दुखु रजेया आब' सना मरमि आंनि अनसुलि आब' सना होनबाय जोमाव अन ओमफ्राय आयौ मिस्टार लण्डन फैदों जोंहा गुमैया ओइ गिथि मावजि होनना रागा जोंफैबाय नै गुमै वेलकाम दे जोंहा मस्ट वेलकाम खालामबाय आंनि बेयाव आरोना रागा जोंफैबाय आरोना गिथिखौ ओमफ्राय जोमावा अन ओमफ्राय खोरोना मिनिबाय ओमफ्राय जोमाव अन रजिया खबर गाज्रिसो आंहा आब' सना गिथिका होनदों मरमिया आंबो नै एसे खामानि बायहेरायावसो दंहाय सनाफोर होनदों दे जोमाव अन खोरोना हेलौ गाइस होनलायबाय ओमफ्राय गिथिकाया मिस्टार लावदुम गुमै होननानै मिनिलायबाय नै लावदुम ना लण्डन बाल लण्डनसो ओमफ्राय मरमिया वेलकाम जोमाव आगै सना होनदों जोमावा माबा सोनानै हरजालायबाय खोमाहाय ने खुलुमफैलायदों फार्स्ट मिन्थिखाबाय आं जोमाव खोरोना रजे गालि होननानै मिनिलायबाय नै सायनास्रिया खाफालनि खानाया गुजोब्बाय माथो गुमै राभा सना होनदों जोमाव अके दुलदां बाजै खारलुं सना होनो रजेया खोरोन गाला नों होननानै बुंबाय गितिकाया राभा गुमै बेसे नामा सोलायो होनना मिनिबाय आरोना खोरोन मिनिबाय हायनाया
रजे जिउ होनना लाहरबाय रजेया हायना जेबो किसना होनबाय गिथिखाया रजेया गैयो खि मा जादों होनदों लन्दना ओइ रजे एन्जर होनबाय रागा जोंबाय आरोना मरमिया लागे ताक मरम करण लागी थाक मरम करण होनना मिनिबाय आरोना करणा रजे गालि नों होननानै मिनिबाय मरमिया रजे आगै सनाखि होनबाय रजेया लोमजादोंसो आब' सना गिथिखा लोमजाबाबो माइसो हादों आं होनदों बे भिडिअ नुखादोंना रुपनि अन थेंक इउ रुपनि सना फुदा हेल' लाइक देन होनदों आरोना थेंक इउ फुड लाइक देने के लिए होनदो ओमफ्राय जोंहा रुपनि अनन कोरोना मिनिबाय लन्दन गिख' होनबाय आरोना रजेया मरमिया अन जोमावा मिनिबाय आरोना मिनि जोमाव मिस्टार लन्दना ओइ बिहाजो होनना रागा जोंबाय गुमै मानो रागा जोंदोंब्ला गुमै कन्ट्रल फुदा जोंना खर' सादोंलै बायनो जोंहा दे बायबाय जोंहा फुद जोंहा सोर जाखोमोनथाय थेंक इउ स माच फुद जोंहा दे बायबाय जे सिरिस फैदों जोंहा मुसुलकाम हाय आब' होनदों हाय हेल' आगै जाखांबाय नामा कोरोना हेल' गाइस होनलायबाय नै जोमावन मरमिया एबि नोंबो हरदो आं जोमाव हा एबिनोबो हरदों आं जोमाव आगै हा एबिनोबो हरदों आं जोमाव आगै माखौ हरखो आब' माबा आब'लायनि बिमा मरमि बिमा माखौ हरखो मा हरखो बेसेबां हरखो माखौ हरखो जेसिरा केमनासे होनदों आरोना मोजां गैयाहाय लाइक दान होनदों थेंक इउ जोंहा जे सिरिस कोरोना हेल' गाइस होनलायबाय जे सिरिसा ओंखाम जाखांबाय नामा होनदों जाखांबाय जोमाव अन लन्दना हायनासि र' नोंखौ होनबाय नै बडि देखायबाय रागा जोंबाय आरोना हायनासिया मुरे साजना कार दिले गायल नेना से नेना खाले रेल मीठा बातें बोले दिल को सुराले गुमैरा बानदों आंहा स्पेलिं बोनायाव एकदम बोरैबा जालायदों गारामाया जे सिरिसा मा ओंख्रि आब' होनदों स्कस आलुसोहाय फान्थाव बाथोन नोंहालाय मा ओंख्रि जाखो कोरोना जे सिरिस होनबाय ओमफ्राय जोमावा आं कमेन्ट फराया आंनि कमेन्ट फराया गावहानो अहाय दङ दे जोमाव गावहा दर लरनानै नोंनि कमेन्टखौ मा फरायगोन आं जोमाव दद आरोना लन्दना गिया रावखौबो होनदों लन्दना जोंना रुपनिया दालिमा सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों बेग टाइगार सिमेन्टजों अच्छे से सीखिए रे रुपनी 5 बिल्डिंगनी ना मेरा गला अच्छा नहीं है रुपनी में गानी सीखेंगी आज मेरा तो खांसी हुआ है ना थैंक यू ओमफ्राय जोमावा अन आरोना ओमफ्राय सिरिसा जायाखै दासो संगासिनो होनदों रजेया थाथ'दो दे बिसुना आंनि जिउ सुनाफोर बाय इभिनिंआव लोगो मोनगोन दे बायनो दे बाय रजे सुना थेंक इउ सो माच दसे सम बाबा आंनि बेयाव थाफैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय लन्दना जोमाव नेवलाय होनो कोरोना मिनिबाय जोमाव अन हायनासिया उमैराबा होनना लाहरबाय नै कोरोनन जोमावन हेल' गाइस होनलायबाय नै कोरोना जोमावन रजे नोंखौ होनदों लन्दना जोमावन सानसु फैदों जोंहा दासो आरोना लाइक देन मामिनो आयु बेटा दासो बेदांदां फैदों नोङो सानसु बेदां दासो फैदों अबेयाव थाङा नोङो एफा 1 आवार सालायनायनो जाहां जानायावसो फैबाय आरो बेयो मा एसे गाज्रिहायो दे जोंहा लाइक होदो लन्दना र' नोंखौ हायनासि होनदों जोमाव अन हाइन ओमफ्राय सानसुआ थरा बिजि हो मामि होनो आयु क्या बिजि रे जोमाव अन सानसुआ बायबाय लाबाय लन्दना लाइक दोन हाजेव
गुरजि बि होनदों थेंक इउ जोंहा गुमै हेक्टर लण्डन जोमावा बेखौ फराया होनबा नामा होनो बेखौलाय दरखौलाय फिल्म दा ब्लेंक मा होनो बेखौ आबुं लांदां जायगा ना मा होनो बेखौ हायनासिया आंहा मा दाय जालायखो गुमै राबा नों आंखौ दाना सैला नों नुबानो दाय जायो नोंजों नुजाला आं होनबा नांगाब्बाय आरोना मरमिया बाय बाय सना होनदों दे बाय बाय थेंक इउ सो माच दे बाय बिमा जोमावा बिदिखौ अन होना बुंलायनो फिल्म दाब्लें आबुं जायगा ना मा होनो लांदां जायगा नोंनि एलबियाव फोरमायहर दे जोमाव आं बिदिखौ रोङा हायनाया सोबाना हरदोलै बेखौ मा जायाफ्रा मा सल' खनफैबाय थाखो आब' होननानै इबिया दुखु आरोना लण्डना जोंना मिनिनानै हायनासि थोथस बिदि नङा होनदों लण्डना अनो माथो आंलाय होननानै लाबरबाय नै जोमावा लांदां जायगायाव हरबाय आरोना ओमफ्राय जोंहा मरमिया सन्थलाया गाजोलनिसो हाबा जाहैदोंमोन मैया सन्थला सोर सन्थला माबाया सानसुआ नामा हो मरमिबो मामा होनखो सन्थलाया गाजोलनिसो हाबा जाहैदों सन्थलाया सोरखौ बा माबाखौ सानस' ना मुसाहारि जोमावा मिनिदों माखौ हाथायनानै बा थयलियानो थयलि नङा रुपुनि आगै अन थेंक इउ स माच आगै हायनाया नों आंखौल' दाय जाबाय थायो नोंना गोसोआ सोलायबाय दाना सैला मालाय जोंफोरखौ जाम्बि मानसि नालाय नांगाब्बाय ओमफ्राय रुपुनि अनन मरमिया आं रजे आगैखौसो बाय होनदों ए अ मरमिया बिमा सानसुआ होनना मिनिबाय नंगौ नोंमारगौ आरो बिनि हाबा मार गाजोलनि हाबा मारमोन ना बिमा माथो बेलाय सानसुआलाय माथो गाजोलनि हाबा नङा मिथरसो जादों होननानै खिन्थाहरदों माथो दहाय हो मिथरसो जादोंमोननोथ' माबानियाव आब'खौ सुनि एलबियाव खिन्थाहरदोंथ' बियो जोंबा हाबासो सानफ्लांदोंमोन गलमाल जाखो ना माखो होमबालाय मिथरसो जादोंमोनथ' सानसुआ गाजोलनि मेथर माबा मा होनखो सानसुआलाय उल्थासो जाबाय बुंनाया गाजोला मेथरसो जादोंमोन गावनि हाबा नङानो सानसुआ खोन्थाहरदों रुपुनिया हायनासि कमे बड' गाना सुना राहा आच्छा जोमावा नायखोबाय आरोना नायखोबाय हायनासिया बालबो खोनासङा नोंनि समखौ जि रुपुनि होननानै मिनिबाय जोमावा नायखोबाय आरोना लण्डना हायनासि औ मानो बिदि सानो एदावोसो आं होनदों रुपुनिया मिनिबाय आरोना ओमफ्राय इबियान जोंहा दुखु आरो बिमाया थांखोना माखो जोंहा अनजोब आरोना गासिबो अनजोब आरोना थानायनि थाखाय आइ एम साइलेन्ट बिबार एक्सपिरियेन्स जोंना दिनै मा जादों मा खबर बियो खिनो खबरा आंना मोजां जानो रोङाहाय जोंहा गाज्रियानो गाज्रि आरोना दासिमबो लाइक होबाय आं अनना होनदों थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय आरोना मैया ना सोरनाव फैदोंमोन सोरजों हाइट खालामजाखो नोंलाय गाजोलनाव थाङाखैमोन दा गाजोलनाव हाइट खालामजादों सोरबा
मा नाममोन आखरनि सोरमोन बिलाय ना गावनो बानायना लाखोखाय ओमफ्राय ओइ दुलदां 500 हरलाय अनोबा होनदों खाबबाय आरोना बिबारिखौ होनदों खोमा जोमावा बिबारि ओमफ्राय बिबारि 100 हरलाय अनोबा सना होनदों लन्दना हायनास्रि ओमफ्राय एबिया हागौ लायबाय जोमाव होनना मिनिबाय आरोना हायनास्रिया अनमारोना आब' बिबारि गावदां होनदों ओमफ्राय बिबारिया मा ओंख्रि बिन्दों ओंख्रिया मिरामिससो स्कस आलु फान्थाव बाथोनसो नोंहालाय ओमफ्राय रुपुनिया हायनास्रि आंनि बाहामजोग मिनिबाय आरोना बिबारिया जोमाव 100 हर सोना हरगोन होनदों जोमावा एबि माखौ हाग'खोरा होनदों बिबारिया हायना अनोथ' होनदों मिस्टारा जोंना हायनास्रि होनबाय ओमफ्राय जोंहा हायनास्रिया लाइक गैया नामा आब' नोंस्रा माथो खोमसिसि होनदों लाइक गैयाथ' आरो मिक्सेल फैदों जोंहा वाव मस्ट वेलकाम लाइकल' देनो मेडिकेलावसो दंनो दे मा जालायखो नोंहालाय ना सोरखौबा लांखो मिक्स दे सुकुर सिं फैदोंमोन जोङो आरोना हाय आब' होनफैबाय आरोना सुकुर सिं मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय आरोना ओमफ्राय एबिया जोमाव बेखौनो होनदों मालाय थान्दा लोंगासिनोहाय जोमावा अके बिबारि सना होनदों लन्दना बिबारि हायथु गालि होनदों सुकुर सिंआ लाइक देन होनदों थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय हायनाया मिक्सेल देहा गाज्रि दादों नामा माथो मेडिकेलाव थाङो होनदों मरमिया मिक्सेला गैसना ओमफ्राय एबिया आं गैलालै होनदों दे ओमफ्राय लन्दना हायनास्रि नां गाबबाय नै आखाइ दैखोबाय जोमावा एबि होननानै सिखावहरबाय नै माबा हरबाय बिबारिया मानखो नोंनाव थानाय नाम्बाराव दाहर जोमाव बे गुगोल पे नाम्बार नङा होनदों बिबारिया बा लन्दन बेसे नाम सोलायो होनना मिनिबाय ओमफ्राय मा खबर लन्दन होनदों एबि मा खबर होनबाय जोमावा बिबारि स्केनार हरलाय होनबाय ओमफ्राय बिबारिया मिक्स देहा गाज्रि मार नामा होनना मिनिबाय आरो सुकुर सिंआ अनलि लाइकल' होनाय जाबाय आब' होनदों दे जेबो नङा आगै अब्दुल्ला आया हे मस्ट वेलकाम अब्दुल्ला कैसे हो बहुत दिनों के बाद हालचाल कैसा है बिया बिबारि आंना खबरा मोजांलै नोंहालाय होनबाय बिबारिया र' जोमाव 20 थाखा बारा हर होनदों सुकुर सिंआ बेलसा मारि फैदों आंहा आदसा दे लन्दना मिनिना नों बिबारि होनदों बिबारिया एबि मोजां होनबाय हायनाया देहा गाज्रि मार आब' बिबारि गावदां मिक्सेला ओमफ्राय जोमावाथ' बिबारि सना बिदिथार आरो नों होखि होनना गाबबाय एबिया बिबारि अच्छा होनबाय एबिया बीबी क्या हाल है हाल तो मेरा अच्छा नहीं है सर्दी बुखार हुआ है अभी अच्छा नहीं है ज़्यादा ओमफ्राय हायनास्रिया मिनिबाय आरोना एबिया आं गैलालै होनदों ओमफ्राय लाइक दान होनबाय आरोना आब्दुल्लाया थेंक इउ सो माच आब्दुल्ला ओमफ्राय जोंहा जोमावा अन एबिया र' एसे बिजि जालायबाय आंहा होनदों अके जोमावा अन सुकुर सिंआ सोरबा गोदान फैदोंब्ला लोगो खालामहरदो आं दा बेक हरगोन होनदों दे सोरखौ गोदान नुदों बुं ओमफ्राय जोमावन हायनास्रिया बहा थांनो फैलायबाय नामा सोरबा एबि होनदों मरमिया लोगो सना होनदों ओमफ्राय रन्दना ओइ हायनास्रि नों आंनि गाबज्रिनायखौ खोनासङाथ' र' होनदों आब्दुल्लाया हाय कुरबान कुन
हा हाय कुरबान कुन हाल थिक हे होनदों जोमावा आं 2टायाव एलबि होगोन फैदो अनोबा होनदों दे 2टायाव आंहा ब्लरोसो दसे थांगोन ओमफ्राय 2:30 मोनफैयो आरोना 2:30 बारनानै 2टाबा देलायनाय जायो आंहा अब्लाबो अन थागोन दे एबिया हायना आंहा लागासिनोसो होना आखाइ हरबाय नै हायनासो दे हाय दे खोनासंदों गुमैराबा होनदों बिबारिया बिहोखिया मालाय भिडिअबो नाया होला होनदों नायना होला भिडिअआ माने नायबांनायानो जायाखै दा माने सोरनिखौबाबो रिप्लेबो हरजायाखै आरोना एकदम गगा मोननै गुजुनायानो फिसालायाबो नै हामाखै अब्लाबो होबावगासिनो आङो भिडिअआ नायबांनाय जायाखैहाय सर्टखौ नायनाय जादों एसेखौ मानसिफोरनिखौ नायगोन र' लण्डन मा खबर होनदों बिबारिया हायनासिया दे हाय नोंनिनो दिनसै एबि जै जाथों नोंनो देरहाथों होनदों जोमावा बिबारि सना 2टायाव एलबि होगोन फैदे होनदों जोमावा र' दै दसे होनदों दे लण्डना मोजां बिबारि होनदों बिबारिया अके जोमाव 20 हर बारा होनदों सुकुरसिंहा जोमाव आदै नोंनाव आंनि नाम्बार दंबा थिं हरना दोन आं फैगोन होनदों आरोना बिबारिया लण्डन मा ओंख्रि सना राबा होनदों हायनासिया आंनि गोसोआ लण्डनाव थांना लण्डननि सिख्लाफोरखौ नोंनि गोसोआ लण्डनाव थांना लण्डननि सिख्लाफोरखौ नुना सोलायबाय बर' सिख्लाफोरखौ सैला गुमै राबा होनदों आरोना एबिया हायना होनबा नोंनि हरदो नामा होनदों ओमफ्राय बिबारिया उन्दुनो ओंखारबाय नों बियोखि उन्दुदो होनदों उन्दुनो ओंखारदोंथ' आरो मोनायाव माबायावनो सिखारदों 3टायावनो उन्दुवाखै ओमफ्राय हायनासिया माने बुजियासै एबि होनदों लण्डना अमा बेदर दालि जल बिबारि होनबाय आरोना गोथावथार मालाय ओमफ्राय मनमिया लोगो सना बिबारि खि होनदों आरोना हायनाया बेटारि चार्ज गैला आंना दे चार्ज होदो हायनाया र' खोन्थानोसै आं होनबा होनदों हायना र' खोन्थानोसै आं होनबा होनदों माखौ खोन्थानो उन्दुनो ओंखायनाय कमेन्ट फरायनाय फाग्लिना होनदों कमेन्टआनो गैया एसे दुरबल जादों आङो ओमफ्राय मा होनो मेगना आंना उन्दुनो ओंखारखादों उफाय गैया बेथा गोनां बेथि गोनां उन्दुनो मोनाहाय मालाबा उन्दुनो मोनो मालाबा उन्दुनो मोना बेलासियावथ' उन्दुखाया आङो मालाबा मेगन मिसिब बायनानै थायो उन्दुलाङा ओमफ्राय बिबारि सना 220 हरबाय आं सना होनदों जोमावा ओमफ्राय हायनासो औ खोन्था दानो सोरां बारां एबि होनदों लण्डना हायनासि नों मा बुंदों हो होननानै मिनिबाय आरोना कुमेरा बेयावबो गामानानै थाया इमान गोबाव फुजानि बेस्थ'मोन नामा एबिना मनु जाबाय नामा हरबाय होनदों दहाय मरमि बिमाया माबा हरबाय होनदों सोनानै हरदों खोमा ने एबे जोमावनोबो हरदों एबिनोबो हरदों होनदों खोन्थायासै बिमायाबो थांखो मरमि बिमायाबो थांबायहाय
ब्लु आबो आंनाल' दंबावो ओमफ्राय नै ब्लुखौ आं जा गोबाव जाबाय लायैया लानांगौसो आरोना लानांसिगोन ओमफ्राय नेया औ नों बिदिनो जामारबाय गुमैराबा होनना मिनिबाय गोमसार फैदों जोंहा मुसुलखां बरायबाय आंनि एलबियाव माथो मोखां देखायारा होनदों देखायाहाय खोमसिखाना आंना एलबियानो जाखांबाय नामा ना बुमा गावनायानो जोबाखै नोंना किथिकिया दुखु आबरमास फैदों जोंहा थेंकि आबरमास मुसुलखां बरायबाय आरोना ओमफ्राय लन्दना र' नों हायनास्रि होनना बडि देखायबाय रागा जोंबाय नै जेमावा गोमसार थालिर मालै आसोल होननानै मिनिबाय थालिरसो बर'मिया एबि आगै एमेन आगैखौ हरनो थिनहरदों आं ओखि 100 आयै बर'मिया आं दं हाय बिमानो मा हरबाय थाखो नोंस्रा मालाय मनु जाजोब्बाय मा हरलायलायबाय थाखो जोमावाथ' बिगासिनो गामि एलबियाव केक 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 होनलायो फैसा बिनाया 10 थाखा हरदो 20 थाखा हरदो होनलायो माबा 100 हरदो होनलायो माबाखौबो सानसेखालि रायहरनाया मामोनलाय गथ'आ जोमाव खेबसे रायहरनायखौ गोसोखांदों आं नोंखौ जोमाव आथिं आखाइ थानायाव खेला होनलाय नामा जोमाव बावखो नामाखोथाय ओमफ्राय गोमसारा जाखांबाय नामा होनदों जाखांबाय मिरामिससो हायनास्रिया आं गैयैहाय गियोहाय गुमै बिदि बडि देखायलायबा होनदों जोमावा दुलदां बाजै हरबायलै आं एमेन साल्थिया मैया 100 आदसा हायनास्रिया ओंख्रिखौथ' सोंजाखाया मैयानि गोजांसो जाखागोन बे आब' आं नोंना होनदों नों गोजां नङाहाय एकदम माबासो दिनैना गुदुं गुदुं संनाय थाजा थाजासो जादों जोंहा स्कस आलुसो फान्थाव बाथोन बाजारनि लाबोगोदान आरोना थाजा थाजाथारमोन जोमावा मिनिबाय गिथिखा लन्दना रागा जादा आं हायनास्रि होनदों मिनिबाय आरोना गोमसारा गिथि सुना मा खबर होनबाय गिथिका जोमाव गिथिकाया गोमसार सुना मोजां नङा होनबाय नै दाबो फैयाखै नोङो एकथा जानोसै माथो मोनसिगोन होननाया दाबो फैयाखै जोमाव मानखो गोमसार मालै खेला रायलायबावबा दाखु होनदों ओमफ्राय गिथिकाया गोमसार सना नोंहालाय होनबाय गोमसारा गिथि मानो हो होनदों लन्दना थांगागोनबो आंजों गंसे बुना गारबोगोन हो फंसे बुना गारबोगोन आंना होननानै खारबाय आरोना हायनिया फैथायनो गोब्राब मोनलायलाङो आंहा नोंसिनि ओंख्रिखौ गोजां नङा होनना गोजां नङाहाय आगै मैया आरो गारजोबोसो जोंहा माबा मैयानि ओंख्रिखौ सानदेनिखौ ना बेदर हायनाय जायोना दिनै मिरामिस नालाय ओमफ्राय बबेसिम थांखो गोमसारा आंनाला हो आंनि लाइजामा बोरोनो आयौ गैया फैथाराहाय दानिया मालाय फेसबुकआवल' नोंस्रा सानैबो हाबगासिनो आंनिखौ नायनानै हरबावलाय गोमसार गैया माथो आंना लाइभबो खेबसेबो फैयाखैना आङो मरमिया केनोबो हरदों एयार आगै नोंबो हरदों आं आयै नंगौ केनाबो मनु जाबाय जोमावा गुथि आं नोंखौ सिमां नुदों होखिनो इसोर हायनाया
जालांबाय मबाइला आंना बायबायनो दे बायबाय होनासै दे थेंक इउ आगै गोमसार सना बुंनानै फोजोबनो हाया दुखु आं होनदों गिथिखाया जोमावन गल फैदों जोंहा हाय गिथिनो गला मस्ट वेलकाम गल ओमफ्राय जोमावन गिथि सना होनबाय गला जोमावन गला लाइक दे बे बसुमतारी होनदों थेंक इउ अल थेंक इउ स माच ओमफ्राय लन्डना नों गिथि मावजिखौ होनदों गोमसारा लाइक देन होनदों थेंक इउ जोंहा गोमसार जोमावन गल सोर जाखो आं आइडिफोरजों रायलाया ओमफ्राय गिथिखाया जोमावन गल्डा हेल' बि बसुमतारी सना मा खबर होनदों बुरा खबर गल जोमावन गला मिनिबाय गिथिखाया मिस्टार लन्डन गुमै बुं होनबाय जोमावन गोमसारा आं ओंखाम जानि र' होनदों दे जादो बेदरसो जाखागोन बे जोमावन मरमिया बिमा सुना केकेनाबो मन' जाबायना होनदों आयै जाजोब्बाय जों गैया जाम्बिना जाम्बि थालांबाय गोदाव सोराव मन'बो जानो रोंला जेबो जानो रोंला गल्डा गिथि सना होनना मिनिबाय जोमावन गोमसार सना बहा दं होनबाय गिथिखाया जोमावन हाय मरमि सना होनबाय गल्डा जोमावन गल अन मरमि मिनिबाय जोमावन लन्डना गोमसार बोराय बैसोनि मानसिखौनो सना होनबाय नों गिथि मावजिनो ओमफ्राय गला मरमि सना ओंखाम जाबायना होनदों मरमिया मिनिबाय आरो गैया मन' जानो रोंला बे जोनोमाव मन' जानाय नंला लागातार 2 बोसोर नांबावगोनदां आरोना खमैबाबो 2 बोसोर गोमसार ब्र होनना मिनिबाय लन्डना गोमसारन मिस्टार लन्डन होनना नायखोमाबाय गोमसारानो जोमाव मन' होनबायना मरमिया गलोखि आं जाथ'वाखै होनबाय लन्डना गिथिया मालाय सना बुंलायदों गोमसार ब्रन कमेन्टखौ सोनाखै नामाहाय उन्दुनानै एसे माबानोसैहां कमेन्ट फरायनोसै जोमावन ओमफ्राय जोमाव मानखो गोमसारा सिनायला दाना मालाय आंखौ देरनायखाय होनदों जोमावन आइ चिरांथि फैदों दाब दोनाखै माथो नोंलाय बि बाजै होनदों दोनाखै दासो 1 आवार्स बारदों चिरांखि लागायदो दे आंखौबा सना बुङा होनना रागा जोंबाय नै लन्डना जोंना सना नाव नामा बुङो सना होनलायदों खेबसे एमेन सालथे मा खालामदोंलै होनदों नै जोमावा बे डिस्टार्बथारहाय जोमावन ओमफ्राय चिराङा आब' मरमि केकेनि लिंकखौ हरना दोनलायनो आब' खिनदों आब' मरमि केकेनि लिंकखौ हरना दोनलायनो आब' लोखि होनदों जोमावा एमेन सालथि मा ओंख्रि जाखोरा होनदों जोमावन चिराङा जोमाव सालथे होनबाय लन्डना बायबाय होनदों गुमै थांसै नामा बायबाय दे थेंक इउ समा जोंहा गुमै लन्डन रातग'आना कलबियाना होनदों गुमै लन्डन जोमाव चिराङा दासो जानो नागिरदों आं जोमाव सालथे होनदों जोमावन आरोना जोमावन चिराङा एबे सालथि लाइभ होथाराखै नामा नोंलाय
एबि सालथे होनदों एबिखौ नुवाखै नों थांबायहाय बियो एबिया मरमिया अके आगै हरगोन र' होनदों जोमावा मा ओंख्रि खोन्था होनदों सोरखौ मा ओंख्रि खोन्था होनदों आंखौ ना मा सोरखौ होनखो ओंख्रिया जोंहा स्कस आलुसो फान्थाव बाथोन मिरामिस मा होनदों दुनदां माथो होलायाखै खै खेला होनदों आरोना जोमाव सोरखौ चिराङा आं मोनथिया जोमाव सालथे मा खथ्रिखाथाय होनदों खथ्रिखथाय जोमावा एमेन सालथे दाहाय बोखारना नायलाय होनदों ओमफ्राय जोमावा मिनिबाय आरोना थैखोनो बुजिनानै मोनासै आं बिसोर रायलायनायखौ ओमफ्राय जोंहा बिमा फैदोंहाय जोंनि बिमा 27 लाइक होनदों आरोना थेंक इउ बिमा लाइक होनायनि थाखाय वेलकाम खालामबाय कमेन्ट गिथिखे जिरिमिया गुमै रागा जोंबाय थांबाय खोमाहाय गुमैया जोंना ओमफ्राय सोंगिया दासो आंहा होनना मिनिबाय चिराङा आं ओंखाम जानो दे अन दं आं एरैनो ओंखाम जाग्रोनो आंनो दे जादो बिमा मा खालामामोन जोंनि बिमा ओमफ्राय जोंनावा ओंख्रि दाखिनिलै मा ओंख्रि दाखिनिलै मा होनखो ओंख्रि दाखिनिलै मा दाहाय बेलाय होनदों ओंख्रि दाखिनिलै मा दाहाय बेलाय होनना रागा जोंबाय बुजियासै आं गिथिखे अन संगि अन मरमिया आं मा आगै गरम आलु फुलकबि टमेट' बेसर मैद्रु सबायसो आगै होनदों जि सुदों दुगैदोंमोन होनदों सोंगिया दे बिमा जाखायो आंहाबो टाइमानो मोनाखै दिनै मा गाज्रि जादों बे हरसिबाय थायो आयौ माबाया मा होनखो जोमावा एमेन सालथिखौ ओंख्रि दाखिनि बेखार ना नाय होनदों मोजांबो फराया थंगालि बांगालि फरायो होनना रागा जोंबाय आं फरायखादोंना थाखिनि बोखारना नायनायखौ आं बुजियाखैमोनब्रा हालाय वाट्सएपफोराव माबा हरदों नामा बेखौसो मोजां नायनो थिनदों नामा सानदां बुजियाखैमोन आं गिथिखाया दुखु आरोना उन्दुखाबाय सोरदों कमेन्ट खालामदो दे माथो सयजनल'सै कौन है गाइस होनदो कमेंट करो कमेंट कौन है मेरे एमबी में गावहानो दाखिनि लिरनायखौ दाहाय फरायदों
जाफ्लाङो आरोना मिस्टेक दाबो फैया नोङो एकथा बारबाय ओमफ्राय हा जों माबा मिनिदोंसो होनबाय आरोना हाथाय हरनानै दाबो फैया बियो हेलौ ओमफ्राय जेमावा टाइम गैथ'ला दे थाथ'दो बायनो आयौ थांसै दे बाय बाय फिर मिलेंगे एलबी में चलते चलते कौन है और गाइस लोग थोड़ा कमेंट करो थोड़ा सपोर्ट करो बी जाबाय थांनोसै होनदों बिथिया आच्छा आजाव ला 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 बियार आगै नुजाफैदों जोंहा बियार बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया स्कस आलु ओमफ्राय माबासो मा होनो फान्थाव बाथोनसो निरामिस दिनै समबार नालाय निरामिस जायो जोंहा नोंहालाय मा ओंख्रि जाखो ना जाथ'वाखै